लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं। ओमफ्राय जोंहा दिनै आलासि फैदोंमोन आरो ओमफ्राय दिनैहाय आलासि फैनायाव ओमफ्राय नोंसोरजों भिडिअ शेयार खालामनानै भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो। दाउजों आलु ओमफ्राय ना एवहांदों नै नाया ओमफ्राय नै कबि आलु ओमफ्राय नै इखौसो बेदराव दै होबाय आरोना ओमफ्राय नै नाखौ हालदै फोनना लाखाबाय दायो नै एवबाय आरोना ओमफ्राय नै इखौ दंबावो ओमफ्राय इखौ कबि आलु मटर एवबावनांगौ दायो खावसे एवखांबाय ओमफ्राय नै इयाव दंबावो ओमफ्राय नै एवबाय दं ओमफ्राय नै इयाव ना सिंगिजों आलु आरोना नै ना सिंगिजों आलु संबाय इयाव ओमफ्राय नैबेखैजाय आलुजों दाउ ओमफ्राय नै दुगैनोसै आरोना गासैबो मोनजोब्बाय ओमफ्राय नै इखौ नेरसोन महरै सुखांना दोनफैदो आरो नानि आलासिया नै जोंहाना दायो दुगैनानै देलायखांबाय आरोना नै दुगैनानै देलायबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना इयाव दावरावथार